खुलुमबाय नोंथांखौ गिबि गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोन आं दिनै हाग्रामा महिलारी बिथांनि बाथ्रा बुंगोन। मैया हाग्रामा महिलारी बिथाङा बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सरभोगनि मायनागुरी सत्रनि सत्र बिगोमा गणेश चन्द्र अधिकारीनि रुंसारि बिसिनि श्राद्ध जानो थांदोंमोन। बेवहायनो बिथाङा नबकुमार सरनियाखौबो लोगो मोनो आरो बिथां सानैनिबो फट'आबो भाइरेल जादों ससियेल मिडियायाव नोंथांमोनाबो नुगासिनो। दा बे श्राद्ध जानो थांनायाव खौरांगिरिफोरा बिथांखौ मोननै टाइपनि सोंथिखौ बांसिन सोंदोंमोन। बिपिएफ हानजाया थांनाय समफोराव बिजेपिजों सावरायबोबाय थानाय जि भाइरेल निउसफोर बेफोरनि सायाव सोंथि सोंनायाव बिथाङा बुंदोंमोन मा बिपिएफ हानजाया उल्था हानजा महरै अपोजिशन महरै थानो गोसो गैया। बेनिखायनो थांनाय बिसायख'थिनि समफ्राव बायदिसिना जि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ बावगारनानै बिजेपिजों लोगोसे बा मित्रजोटजों ज' जानानै आसामनि हारि माहारिनि बा आसाम हादरसानि बिटिआरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो गोसो जादों, बेबायदि दिन्थिनो नाजादों, बेबायदि फोरमायनो नाजादों बिथाङा गावनि बुंनायनि इंगितनि थ्रयै। आरो लोगोसे बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ माने बाख्नायदों, बिथांनि खामानि मावनायखौ बाख्नायदों। लोगोसे प्रमद बर' आरो बिटिआरनि सायाव कुइसन सोंनायाव बिथाङा बेबायदि बुंदों जे बिटिआराव मा खामानि जादों जायाखै, प्रमद बर'आ मा मावदों मावाखै बेनि सायाव जेबो बिथाङा माने बुंनो गोनां गैया होननानै बुंदों, बा बुंनो गोसो गैया, बा बुंनो गोनांथि गैया बेबायदि बिथाङा फोरमायदों बा फोरमायनो नाजादों। बिथाङा गुबुन रोखोमै बुंदों, आं गुबुन रोखोमै नोंथांमोननो खिन्थादों। बिथाङा जेबो क्रिटिसिजम खालामाखै, बिटिआर सरकारनि सायावबो प्रमदनि सायावबो बिथाङा क्रिटिसिजम खालामाखै। माने मोनसे बिथाङा बेनो थांनाय समफोराव बिपिएफखौ जों नुदों माने बिटिआर सरकारनि सायाव प्रमद बर'नि सायाव जोबोर खम एटाक खालामदों। बिथांमोना मा मोनसे सोलायनाय नेरसोन दिन्थिदों, बिथांमोना मोनसे सोलायनाय राजखान्थि दिन्थिगासिनो दं। अबयसे बे मोजांबो, गाज्रि बुंला बुंलि खालामबाय थानाय हारिनि थाखायनो खहा। माने जों बेखौ बुजिना लानांसिगोन, हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायनिफ्राय बेखौ बुजिना लानांसिगोन बिथाङाबो थारैनो बिटिआराव बर' समाजनि जौगानायखौ थारैनो गोरबोजों हास्थायगासिनो दं। नङाबा बिथाङा दिनैसिम पलिटिकेल एटाक खालामनायनिफ्राय जोबोर गोजानाव थागासिनो दं। बिथाङा जास्ट राजखान्थिनि जि सोलायनाय दिन्थिदों, परिबर्तन दिन्थिदों, बेखौ जों बाख्नायनांगोन। जिहेतु बिथाङा जेबो क्रिटिसिजमबो खालामाखै, नङाबाथ' बिथाङा माखासे बाथ्रा बुङोमोन गोदोनि समफोराव, नङा होमबा? बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौबो बाख्नायदों, नोंगौ प्रमद बर' बिथांखौ बाख्नायाखैबाबो, बिटिआर सरकारखौ जेबो बाख्नायाखैबाबो बिथाङा जेबो गाज्रिबो बुङाखै। स' जों बेखौनो बुंगोन, धन्यबाद होगोन जे बिथाङा मोनसे मेसिउर्ड बा हाइलि मेसिउर्ड, बिथाङाथ' मेसिउर्डखा, हाइलि मेसिउर्ड मोनसे पलिटिक्स खालामनो थांगासिनो दं होननानै आं सानो। स' बेयो मोनसे हारिनि थाखाय जोबोर बाख्नायथाव होनना बुंनांगोन। जानो हागौ बेवहाय माबाफोर इन्टारनेल पलिसि थानो हागौ, जों बेखौ साननो थाङा। जों साधारन सुबुङा मोजां नुयोबानो मोजां, सिङाव मा दं जों बेखौ मिथिया, सिङाव मा दं बेखौ समजों लोगोसेसो मिथिगोन नालाय, राजखान्थिनि बाथ्रा। स' हारिनि माबा मोनसे जुदि प्रेजेन्ट सिटुएसनाव जुदि मोजां जायोबा, सासे पलिटिसियाननि डायलगाव जुदि हारिया प्रेजेन्ट सिटुएसनाव जुदि जेबो खहा जायाखैबा बेनो मोजां जोंनि थाखाय। स' आसा खालामबाय नोंथांमोना बुजिबाय। नोंथांमोना जुदि माबाफोर इन्टारनेल बाथ्रा मिथिदोंबा, माबाफोर जुदि गाज्रि बिथिं नुदोंबा कमेन्टआव लिरनानै खिन्थाबानो जाबाय, बेनि सायावबो आं भिडिअ बानायगोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। स' आं बांद्राय बेवहाय क्रिटिसिजम बा बुंनो गोसो जायाखै। बिथाङा श्राद्ध जानो थांनानै जा बाथ्रा बुंदों, हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बाख्नायदों, बिनि खामानिखौ बाख्नायदों। लोगोसे बिटिआराव जा जौगानाय खामानि, जा खामानि जानो थांबाय दं बेनि सायाव बिथाङा जेबो माने गाज्रि बिथिङै बुङाखै, बेनो धन्यबाद। स' थेंक इउ, बाय बाय।